गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बोसोनजोंसो बर' हारियाव सोलायनाय फैदों। बे बाथ्राखौ बुंदों आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40थि बोसोरारि जथुम्मा आरो आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाया 21, 22 आरो 23 जानुवारि खालि सानथामनि हाबाफारिजों गुवाहाटीनि बाथौफुरि बर' गोजौसिन फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मेहेरगोनाङै खुंफुंजाबाय। बे जथुम्मानि थामथि एबा जोबथा साननि हाबाफारि बायदियै मुलुग गोजोननि थाखाय जयग सावनायजों लोगोसे बायदि बायदि हाबाफारिया मावफुंजानायनि उनाव मोनाबिलि समाव मोनसे गेवलां सावरायमेल लानाय जायो। सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। गावनि बिबुंथिनि गेजेरजों गाहाय आलासि बिस्वजित दैमारिया बर' हारि आरो बर' समाजखौ फोसाबनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बिहोमा आरो बिथांनि जिउ जारिमिननि सोमोन्दै गोनांथार बाथ्राफोरखौ गुवारै फोरमायथिना होयो। दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 40थि बोसोरारि जथुम्मा आरो आगु सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय हाबाफारियाव आसामनि गुबुन गुबुन जिल्ला ओनसोलफोरनिफ्राय ब्रह्म धोरोमनि गोबां बिफाव गुरुफोर, धोरोम फोसावगिरि आरो गोबां रोजा रोजा ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनि बाहागो लानायजों मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। ना बेथ' मा बुंगोननि खोथा नङा। जोंहा जाबाय जिथु ब्रह्म धोरोम सामलायग्रा आफाद, बियो बोसोरै कनफारेन्स खुङो। नाथाय एबारनि कनफारेन्सखौ होनदों जे बियो मोनसे प्रि गल्डेन जुबिली, माने बियो 40थि बियो जथुम्मा, ओंखायनो बियो मोनसे इम्परटेन्ट 50 बोसोर दिनैहाय माने ब्रह्म धर्म जेखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ माने फोरोंबोनायनिफ्राय बे धोरोमा जोनोम जादोंमोन आरोखि। बेखौ लानानै हाबा मावनायाव बेसेबां मा जादों, मा जायाखै, मा आवगायदों, निस्सय बे खोथाफोरखौ बेवहाय सावरायदों। आरो बियो फैबाय थानाय समाव आथिखालनिख्रुइ साबसिननिफ्राय हामसिन बर' समाजाव माबोरै खामानि मावनो हानो, बेफोरनि बाथ्राफ्रानो बेयाव फैगोन आरो गोबां माखासे मोजां हाबाफारिफोर लाजागोन। मोनसेया जाबाय गुरुदेव, बे जेजोंबो रुजुजाया बर' समाजाव। जि समाव गुरुदेवा गावनि बेक्तिगत जिबनखौ बियो नागारनानै बर' रायजो राजाफोरखौ, बर' समाजखौ बोरैहाय माने सोलोंथाइनिफ्राय लानानै समाज बेबस्था, साखोन सिखोन सोलिनाय, नांलाय खमलाय गैयै, हिंसा हिंसि गैयै, दावराव दावसि गैयै, बेफोरबायदि मोनसे गोग्गो समाज दानो बिथाङा खामानि मावबोदोंमोन। आरो बिनि थाखाय धोरोम हिसाबै जयग आहुतिनि गेजेरजों इसोरखौ सिबिनाय बे खान्थिखौ बर'फोरनि गेजेराव फोसावदोंमोन। आरो बेजोंसो बर' हारिया मोनसे सोलायनाय फैदोंमोन, बा सोलोंथाइ फारसे बयबो बे समनिफ्रायसो मोनसे सांग्रांथि फैदोंमोन। आरो बेजोंसो जोंनि समाजाव लेखा गोरों जादों। गुरुदेवनि बाथ्राफ्रा ओरैबायदि गोदैमोन, माने सब बाथ्रायानो जेखौ बयबो गोरलैयै माने गनायनानै लानो हायोमोन बा कनभिन्स जायोमोन। रुपनाथ ब्रह्म, मदाराम ब्रह्म, बा बेबायदिनो गोबांथार जेसेबां जोंनि बर'नि प्रमद ब्रह्म लेखा गोरों सुबुंफोर दं, बिसोरो गुरुदेव बिनि बोसोन, बिनि बाथ्रा गासिबखौबो गनायनानै बे फोरोंनाय लेखा बे धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे गुबुनफोरखौबो बिथांमोनहा माने फोसावदों। आरो बिनि गेजेरजोंसो जोंनि समाजाव मोनसे परिबर्तन फैदों। गुरुदेव नङामोनब्ला जोंनि समाजाव हयथ' माने सेथनायानो फैनो आरो गोबाव सम लाबावगौमोन। दिनैनि बे थासारिया फैगौना फैयामोन, बे मोनसे सोंलु। गतिके गुरुदेवनिनो दान दिनैनि जिथु जोंनि बर' समाज, बे गुरुदेव फैनानै गुरुदेवा मोनसे जोंमानिफ्राय गियान मोननानै, इसोरनिफ्राय गियान मोननानै जुदि दिनै बियो जोंखौ बे गियानखौ फोरोङामोनब्ला जोंनि माने बिबौफोरखौ दिनै जों बे अबस्थायाव माने सफैनो हानाय नङामोन। आरो गुरुदेवा गुबुन धोरोम गुरुफोर बायदि जोंनि गुरुदेवाबो, खारन गुबुन धोरोम गुरुफ्राबो गुरुदेव बायदि बिसिनि आगुनि जिउफ्रा, नाथाय जेब्लानो बिसोरो
मोनसे इसोरनि गुनखौ मोननानै गसाइनि गुनखौ मोननानै जेब्ला बिसोरनि माने साननाय हनायाव सोरां फैबाय आरो गासिबखौबो बिसोरो बुजिनो हाबाय बिनि उनाव बिसोरो सुबुं समाजनि थाखाय खामानि मावो गुरुदेबा सासे बिराद धोनि सुबुंनि न'खरनि सोद्रोमामोन बिनि बिफाया बे समावनो कलकातासिम माने टिम्बार मार्चेन्ट माने बिफांनि माने कारबार खालामनाय बिजनेस खालामो ब्रिटिशनि समाव जुदि गुरुदेबा बेखौनो खालामोमोनब्ला जेरैबायदि बिनि माने मेन्टेल स्ट्रेंथ बे दिनै आदानि आम्बानि टाटा बिरला बायदि हयथ' बर'आव जागौमोन खोमा नाथाय बे मालाबाबो गावनि जिउनि थाखाय सानाखिसै गावनि न'खरनि सम्पतिनि बाथ्राखौ सानाखिसै बियो सुबुं समाजनि थाखाय गावखौ बावसोमनोसो बियो बै समाव थांखि लाबाय आरो बे मथे बियो गासिबखौबो नागारनानै बियो खालि बर' समाजनि थाखाय खामानि मावनो हमबाय आरो बे खामानि मावनाय हिसाबै जों दिनैनि बे जिउखौ मोनदों नोंसोरबो सांबादिक जानो हादों रिपर्टार जानो हादों बे समाव जिहेतु गुरुदेबखौ सानसे नोंथांनि जिहेतु आरो दुलाराय बुहुमनि गेजेराव गुरुदेबखौ लांनो थाखाय मा बिथोन होगोन जों बयबो फालिबानो जायो गुरुदेबखौ जों बयबो गोसोखांनो हानांगौ बयबो बेवहाय बर' धोरोमनि बाथ्रा फैया गुरुदेबानो गासिबनिबो गुदि बेखायनो गुरुदेबखौ जों बयबो जुदि मान होयो गुरुदेबनि बाथ्राखौ जों जुदि बयजोंबो रायलायो गुरुदेबनि जि अबदान जि हाबा खामानि बेखौ जुदि जों फोसावो बयबो अब्लानो गुरुदेबखौ बर'ल' नङा गुबुनफ्राबो बयबो अरायबो मान होगोन आरो दिनैबो गुरुदेबखौ आसाम सरकारनिफ्राय बिनि मुङै बान्था होनानै अराय मोनसे सनमान होनानै दोनदों गुरुदेबनि माने बान्थाखौ होनानै आरोखि आरो दा बेबायदिनो गुरुदेबखौ दिनै माने जेसेबां नेसनेल लिडारफोर दं बिसोर फैयोब्ला बिथांनि मुं लायो दिनै माने प्रधान मन्त्रिया फैयोब्लाबो गुरुदेबनि मुं लायो सोरबा अमित शाह फैदों बिथाङाबो मुं लायो गुबुनफोर फैबाबो मुं लायो दा बेखौ मानो लादों जेब्ला जोङो जोंनि जायगानि सोमोन्दै आसामनि सोमोन्दै बर'फोरनि सोमोन्दै सावरायो अब्ला गुरुदेबनि मुंखौ जोङो माने रायखांदों दा बेबायदिनो जोंनि लिरनाय मानाय बेफ्रावबो जेब्लाबो गुरुदेबनि सोमोन्दैबो जोङो लिरनांगौ जों कम्पेयार खालामनांगौ जे गुरुदेबनि बै सम आरो बिनि फोरोंनाय मानायजों जों दिनै बबे सफैखो अबस्था अब्लानो गुरुदेबा अरायबो दस्रा धर्म गुरुफोर बायदि माने बयजोंबो मिथिसार जागोन बे जोंनि सायावसो जिसु ख्राइस्टआथ' जोंनाव जोनोम जायाखै बे गोजानावसो नाथाय बेखौ मोनथियै सोर दं मानि थाखाय बिसोरनि प्रसारकफोर बिसोरनि भक्तफोर दा जोंनाबो गुरुदेबनि फिसा हिसाबै साफ्रोम बर'आनो गुरुदेबनि खोथाखौ जों जेरावबो लांनांगोन जेरावबो बिलाइनांगोन बिथांनि महत जिफोर गुन बेफोरखौ जों मालायनोबो फोरमायनांगोन अब्लासो बयबो गुरुदेबखौ मोनसिगोन ना बेबायदि लानांगौ जोङो आं सानो थारैनो जोंनि गौथुमा नाजानाय ट्रास्टनि नाजानायनि गेजेरजों बेफोरखौ लासैनो सरकाराबो बिबान लालाङोब्ला आं सानो खुब थाबैनो बेफोरो मोगथाङाव जाफुंगोन बे जायगाफ्रा बयबो नायगिरनांगोन गुरुदेबखौ सोर मोनथिनो लुबैया दा काजिगावनि माने बे माबाखौ आश्रमखौ सोर मोनथिगौ रावबोथ' मोनथिया नाथाय काजिगावआव थांबासो मोनथियो जे बेसेबां मोजां मोनसे आश्रम बेवहाय दं दिनै जोङो माने बङाइगावनि दा चिरां जिल्लानि बे जथि आश्रमखौ सोर मिथिगौ फल्लां बाबाजिया गावनि समस्त हाखौ दान होनानै बेवहाय आश्रम फाथिनानै बेवहाय जे गुरुदेबनि जि माने फोरोंनाय बेखौ लानानै अरायबो बे ब्रह्म धर्मनि नेमखान्थिखौ फालिबोबाय थादों दिनै 100 बोसोरनि बारबाय जों जाय थांदों बेसो मोनथिदों ओंखायनो साफ्रोमबोआनो गुरुदेबनि मुङै गुरुदेबनि समाव गुरुदेबखौ माने सिबिनानै जायफोर आश्रम बानायदों सेन्टार बानायदों बेवहाय जों बेरायहैनांगौ अब्ला जों गोबां बाथ्रा बेनिफ्राय मोनथिनो मोनगोन आरो माया बेखायनोथ' बिनि थाखाय जों गोदान जोलैफोरनि माने दसि जेराव गुरुदेबआ बेसेबां खालामदोंमोन आङो बे सरसा जानांगौ आरो बेखौ जों दा मावनो लानांगौ अब्लासो गुरुदेबआ बयजोंबो मान होजागोन बयजोंबो सिनायजागोन मालायजोंबो आरो बिनि थाखाय जों दानि जोलैफ्रा बिबान दङ दानि जोलैफ्रा जों बेखौ मावलांनांगोन बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारारि फेस्टिभेलखौ
सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि थुनलाइगिरि सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे